Hey there. Subscribe to my channel. And also press this bell icon. हेलो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय आं माखासे बेलासिनि रादाब लाना फैदों जुदि नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला अन्नानै भिडिअखौबो जोबजासिम नाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालाम थुदोब्ला दिनैनि माखासे निउस आपडेटखौ फारि फारि मिथिना लादोनि गिबि निउस आपडेट हिसाबै दङ चाइनानि सेटेलाइट लन्च खालामनाया फेलें जादों कुआजौ 1A रकेटजों दैथायहरदोंमोन जेलिन 1 गावफेन O2C सेटेलाइटखौ नाथाय ससेयाव बेरफुना मिशना फेलें जायो मिथिनाय बादिब्ला बिथांमोना बुहुमनि मादाव सुपार पावार जानो थाखाय गोख्रैयै आथुरै दैथायहरदोंनो बे सेटेलाइटफोरखौ बेनिखायनो सेटेलाइटआ फेलें जागासिनो दं होननानै खौरां मोनदों 2020 मायथाइयाव गासै 26 सेटेलाइट लन्च खालामदोंमोन बिथांमोना बेनिनो मोनब्रैया फेलें थांदों नैथियाव दङ प्लास्टिकआ 400 बोसोर जाब्लाबो सेवनानै थाङा बेनि कार्बन दाथाया ओरैबायदि गोरा माने मिथिंगायाबो जेबो खालामनो हाया 1950 मायथाइयाव 2.3 मिलियन टन प्लास्टिक सोरजिजायोमोन आरो 2015 मायथाइयाव बांनानै 448 मिलियन टन जायो आरो 2050 मायथाइयाव फाननै बांगोन होननानै बिगियानगिरिफोरा फोरमायदों नाथाय मोनसे मोजां खौरां प्लास्टिक जानाय जाथोसे एम्फौ ओंखारदों बिगियानगिरिफोरनि साननायाव बे एम्फौआ बुहुमनि प्लास्टिकखौ जाजोबगोननो मुङा वेक्सवर्म बिगियानगिरिफोरा मोनसे प्लास्टिकआव 100टा एम्फौ सोना खाथेनानै आनजाद नायनायाव एम्फौफोरा प्लास्टिकखौ अरसिना ओंखारबोयो दा आनजादनिफ्राय मोनथिना मोनो बिथांमोना साइन्टिस्टफोरा 100टा एम्फौआ मोनफ्रोम घन्टायाव 90 मिलिग्राम जानो हायोनो प्लास्टिकखौ आरो बे एम्फौखौ बिगियानगिरिफोरा माखासे सोरजिनो थाखाय नाजागासिनो दङ थामथियाव दङ कोविड भ्याक्सिन दिहुननो थाखाय बुहुमनि 176 हादरफोरा नाजागासिनो बेनि गेजेरावनो चाइनाया सोरजिदों गन्थंजों मोनामसुग्रा कोविड भ्याक्सिन बे मुलिनि गिबि ट्रायला जाबायनो बेनि उनाव चाइना सरकाराबो हिउमेन ट्रायल खालामनो अर्डार होबाय नभेम्बर दानाव बेनि हिउमेन ट्रायला जानो हागौ 100 सुबुंनि देहायाव बे हिउमेन ट्रायलखौ खालामनाय जागोन ब्रैथियाव दङ कर'ना भाइरासनि दुंहाव थासारिनि गेजेराव दिनै खुंफुंजाबाय NWT आनजादा मेडिकेल कलेजाव एडमिशन लानो थाखाय 15 लाख सुबुङा बे आनजादखौ होदों गासै 3862 सेन्टाराव बे आनजादखौ खुंफुंनाय जादों लोगोसेनो JEE नि आनजाद एडभान्स आनजादा 27 सेप्तेम्बराव जानो गोनां बा जागोन बाथियाव दङ उदालगुरि जौगाखां खोन्दोनि सिङाव थानाय भैरागुरि भिसिडिसिनि सनारिपारा गामियाव गाहाय मन्त्रि बा प्रधान मन्त्रि आवास योजना बेनि बिथांखिनि न'नि मुङाव सोलिदों जाख्ल'नाय बा लुन्ठन राज बेनिफिसारिनिफ्राय पुलिसा सिगि सग' दिन्थिनानै लादों गाहाय मन्त्रि आवास बिथांखिनि न'नि रां सनारिपारा गामियाव गोबां आर'जलाइ गथायस'याबो गं 20 न' होनो बिथोन फैदोंमोन नाथाय दुखुनि बाथ्रानि बे भिसिडिसिनि आफादगिरि जेबियार नार्जारिया गोबां फानदायनानै आरो पुलिसखौ सिगिनानै बे न'फोरनि मुङाव फैनाय गासैबो रांफोरखौ जाख्ल'जोबो आरो बे गं 20निबो बांसिनानो आद्रायै लुफुंजानानै दं जाय न'फोरखौ फाउन्डेसनसोल' लुनानै रांखौ जाख्ल'नानै जाबाय होननानै अजद दैखांदों दथियाव दङ बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय 22 नं खख्लाबारि समस्तिनि बैष्णबपारा गामिनि गंसे नखराव UPPL राजखान्थि हान्जानि फ्लेगखौ थुनानै दोननायखौ BPF राजखान्थि हान्जानि सोद्रोमाया सावनायनि थाखाय मोन्नैनिबो हान्जाखौ लिंनानै सावरायनो नागिरदोंमोन नाथाय गामिनि रायजो राजाफ्रा BPF हान्जानि दैदेनगिरिफोरजों दान्थे बिदान्थे जायो आरो BPF गो बेक बायदि बायदि होननानै स्ल'गान होनानै होखार हरदों स्निथियाव दङ कानपुरनि तेलिसापारायाव 5 सुबुङा पुलिस फैनायनि सिगां पुलिस फैनायखौ गिनानै दैयाव बारजुमो सासेनि जिउ खहा जादों CISFमोन मुङा देबेशिस दास 5 सुबुङा ओरैनो बेरायग्लांना दंमोन बेवहाय पुलिसा थाङो बिथांमोना गिनानै बारजुमो जुदि जायगानि मानसिफोरा बुंनाय बादिब्ला बिथांमोनखौ बुदोंमोन होनना बुंदों बे पुलिसफोरा बे 5 सुबुंखौ बुदोंमोन होनना बुंदों बेनिखायनो दैयाव बारदों 9थियाव दङ CBSE आनजादनि 10 आरो 12 थाखोनि एडमिट कार्डखौ होबाय नोंथांमोना जुदि सोरबा CBSE नि 10 आरो 12 थाखोआव फरायोब्ला नोंथांमोना अफिशियेल वेबसाइट बिथांमोननि cbse.nic.in थांनानै नोंथांमोना बिथांमोननि एडमिट कार्डखौ डाउनलड खालामनो हागोन गुथियाव दङ बङाइगावनि बयतामारिनि खरगरपुराव बास ड्राइभार आरो हिन्दीमेनखौ सानैखौबो आखाइ आथिं खाथाबना मेगनखौ खाथेना सानैखौबो लामानिफ्राय हाग्रायाव गारहरो
आरो बिथांमोननि बासखौ लाना थाङोनो सासे सुबुङा नुदों बा थाबायनो थांनायाव बिथांमोनखौ। 10थियाव दङ हुजायाव सासे सुबुङा दखानाव नकल फैसा बा नकलि फैसा होनायाव मानसिफोरा बा रायजो राजाफोरा बिथांखौ होसो होसो हमो। बिथांनियाव 100-250 नकलि फैसा दंमोननो बिथांनियाव मोनो। मुङा जियाउद्दिन बिथाङा मराजार थानानि सिङाव थानाय सिंगिरिपार गामिनि बिथांजों बांलादेशनि लिंक दं होननानै सन्देह खालामदों। थ' दिनैनि भिडिअ एसेनोसै। जुदि भिडिअखौ मोजां मोनो लाइक कमेन्ट शेयार खालामदो। एसेनोसै, गोजोन्थों। Thank you for watching my video.